खुलुमबाय स्टुडिअ दं आङो राकेश रामचेर बे समाव बिटिआर ओनसोलाव गोबां लाख लाख जे हा गैजायै सुबुंफोरनो हानि फोरमान बिलाइ होनाय हाबाफारिया जोबनो गैयै सोलिबाय थानायखौ नुनो मोनदों। थिग बेबायदिनो बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा बावैसो साननि गेजेरावनो बबे जायगायाव हानि फोरमान बिलाइ रानगोन बेनि सायाव फोरमायथिदों बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा फारि फारि बे समाव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया बिटिआर ओनसोलाव सोलिबाय दं। थिग बेबायदिनो आरोबाव राननो थाखाय थियारि होनानै फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। जे जों बयबो मिथिगौ जे बे समाव गोलाव सम बर'फोरा बे ओनसोलनि थागिबि एबा बर'फोरानो जे गोजामसिन मोनसे हारि, नाथाय बे समाव बर'जों लोगोसेनो गुबुन हारि माहारिसाफोरा बे समाव हानि फोरमान बिलाइनि मोननायनिफ्राय जानगाराव थादोंमोन। बे समाव बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनायजों बे समाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनि जे खामानि मावनायजों बे समाव गुबुन जायगाफोराव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया सोलिबाय दं। आरो बावैसो साननि उनावनो एबा नैबे सप्तानि गेजेरावनो 12,000 नखरनो हानि फोरमान बिलाइ रानगोनखौ फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो दिनैबो निसिमा बियाबाव गासै 2,000 हानि बा 2,000 नखरनो हानि फोरमान बिलाइ रानगोनखौ फोरमायथिदों बिथां बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बावखुंग्रि बियाबावबो 350 नखरनो हानि फोरमान बिलाइ राननायनि थाखाय थियारि होनानै फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे बिटिआरआव गासै 3,25,000निबो गोजौआव हानि फोरमान बिलाइ एबा हानि जे जेंना बे जेंनाखौ फोजोबस्रांबाय होननानै फोरमायथिदों बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। गोलाव सम बे समाव बिटिआर ओनसोलाव जे हानि जे खामानि मावनाय बा हानि जे जेंनाफोर बे जेंनाफोरखौ आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारा सानफानि उनाव मोनफा जे हाबाफारिखौ एबा हानि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय जुजिनाय आरो बे समाव हानि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारिया जोबनो गैयै सोलिबाय थानायखौ बे समाव नुनो मोनदों। दासिमाव जोंनाव 3,25,000 मानसिनि हानि जेंनाखौ जों फोजोबबाय। जोङो 14 नं चिरांदुवार ब्लकनि सिङाव 862 सान नखरनो हानि पाट्टा होनो हादों। निसिमायाव जोङो 2,000 नखरनो हानि पाट्टा होगोन। आरो बे सप्तानि गेजेराव चिफ सारनि बिथोन बायदियै आं हानि डिपार्टमेन्टखौ नायबाय दं हिसाबै जों बे सप्तानि गेजेरावनो 12,000 मानसिनो हानि पाट्टा होनो थांगासिनो दङ। आरो नैबे बावखुंग्रि बियाबावबो जोङो 350टा जों फरेस्ट लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट आरो 300निख्रुइबो बांसिन मानसिनो नखरनो जोङो मियादि पाट्टा हानि फोरमान बिलाइखौ बावैसोनो जों रानगोन।